खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 16 मे मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोसोआ लोरबां मोनगोन गोजौनिफ्राय हरखाब गाहायाव फैगोन गावनि मान सन्मानखौ लानानै जिंगासिनाय फैगोन वृष राशि मोजांसिन सान नखरनि माबा मोनसे जाफुंसारनायाव गोबां रंजा बाजा खालामगोन मिनि खुसि मोखांखौ बाथ्रा रायलायगोन मिथुन राशि हरखाब आंगो लोगोखौ लोगो मोनगोन गावनि खोथाफोरखौ लोगोनो फोरमायनो सानगोन लोगोखौ असे साननानै लागोन कर्कट राशि गाज्रि आखु दिन्थिगोन गावनि गोरोन्थिखौ मिथिस्लाबनाय नङा समाजाव मानसिफोरजों गाज्रि मोनजागोन सिंह राशि नखराव बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ नखरनि जायखिजाया बेसाद खहा जानायखौ मिथिनाय नङा मुवा बेसादफोर बाहायनायाव सांग्रां जा कन्या राशि नखरनि बिमा बिफाजों गुबुन जायगायाव दावबायगोन दावबायनायजों गिनाय सोरजिगोन गोसोनि साननायफ्रा उदां जागोन तुला राशि खामानियाव गोख्रै जागोन जेरावबो दावगालांनो हागोन गोसोनि हास्थायनाया जाफुंसारनायनि मिजिं दं वृश्चिक राशि गोसोनि साननायफ्रा गिदिर जानाय नङा फिसा खामानियावनो थाबथाना थागोन फेलें फिथाइखौ लानानै दुखु जागोन धनु राशि बबेबा खामानि मावनानै मेंनाय मोनगोन मेंनाय गोसोआ खामानिनि फारसे आद्रा जागोन गोसोनि गोहो बोलोआ लोरबां जागोन मकर राशि खामानि दामानिखौ गावनि गोहो बोलोजों मावगोन गुबुननि थुलुंगानायजों गोहो बोलो फैगोन गोसोआव माबा मोनसे खामानि मावनायनि थांखि लागोन कुम्भ राशि जानाय लोंनायनि फारसे सांग्रां जा हरखाब देहायाव बेमार आजार नुजाथिनो हागौ सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन मीन राशि समाजाव मान सन्मान मोनगोन गावनि सन्मानखौ लानानै गोग्गानाय लागोन सुबुं सिबिनायनि फारसे गोसो होगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन